से बोसोर गावनि मबाइलखौ सुइच अफ खालामना दोननानै गासै भारतारिफोरनि मेगनाव खुसिनि मोदै बोहैहोदोंमोन। भारत हादरनि बिखायाव सनानि मेडेल लाबोनानै होफैदोंमोन। बै सुबुंनि देरहासारनायनि आन्दोआव थानाय बाथ्राफोरखौ आं दिनै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होगोन। टकिअ अलिम्पिक 2021 मायथाइ 2021 मायथाइयाव भारतनि सासे आगोमा फिसाया भारतनो गल्ड मेडेल लाबोनानै होफैदोंमोन। बे गल्ड मेडेलखौ गाननानै लाबोदोंमोन भारतनि सासे आगोमा फिसा नीरज चोपड़ाया। बे गल्ड मेडेलखौ बियो ओरैनो देरहानो हायाखैमोन, बेनि थाखाय बियो सान हर खस्थ' खालामनांदोंमोन। गासैबो देरहागिरिनि मेडेलाव जोबोर दुखु गोनां सल' हाबनानै थायो। 1997 मायथाइनि 24 दिसेम्बर खालि हारियानानि खान्डा गामियाव नीरज चोपड़ाया जोनोम जादोंमोन। घिउ आरो गाइखेरा बिनि जानाय आंगो मुवामोन। जेब्ला बियो 11 बोसोरमोन अब्ला बिनि लिरथाया 80 किल' जादोंमोन। लिरथाया बांद्राय जानायनि जाहोनाव न'नि मानसिफोरा बिखौ अख्रायै शिवाजी स्टेडियामाव हगारहरदोंमोन। नीरजआबो गासै हिन्दुस्तानीफोर बादि क्रिकेटखौनो गेलेनानै मोजां मोनोमोन। सानसेखालि बियो सानैसो स्टुडेन्टफोरखौ भाला खुबैनाय नुनानै सानदोंमोन दि बिसोरनिख्रुइ आं साबसिन खुबैनो हागोन होननानै। जेब्ला बिनि फिटनेसआ मोजां जायो अब्ला बियो भाला खुबैनो जागायजेननायसै। बिनि क'चआ बुंदोंमोन दि नर्मेल स्टुडेन्टफोरा 20 मिटारल' भाला खुबैनो हायोमोन। जेब्ला नीरजआ भाला खुबैदोंमोन अब्ला बियो 25 मिटार भाला खुबैदोंमोन। बेखौ नुनानै क'चआ सानदोंमोन दि नीरजआ क्रिकेटनि थाखाय नङा, जेभलिंनि थाखायसो जोनोम जादों होननानै। बेनि उनाव नीरज चोपड़ाया माब्लाबाबो जिरायाखैमोन। 2012 मायथाइयाव जागायजेननानै नेशनेल रेकर्ड बानायदोंमोन। 2016 मायथाइयाव साउथ एशियान गेमआव 83.23 मिटार खुबैनानै सनानि मेडेल देरहादोंमोन। आरो 2016 मायथाइयावनो IAAF वर्ल्ड U20 आव 86.48 मिटार भाला खुबैनानै बियो जुनियर वर्ल्ड रेकर्डखौ सिफायनानै गावनि मुं खालामदोंमोन। आरो 2017 नि एशियान गेमआव 85.23 मिटार भाला खुबैनानै बैयावबो सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। आरो 2018 मायथाइयाव बियो बयनिख्रुइ बांसिन मोजां भाला खुबैदोंमोन 86.47 मिटार। 2018 मायथाइनि कमनवेल्थ गेमआवबो इन्डियानो गल्ड मेडेल होदोंमोन नीरज चोपड़ाया। आरो फिन खेबसेबाव 2018 मायथाइयावनो एशियान गेमआव 88.6 मिटार खुबैनानै गोदान नेशनेल रेकर्ड बानायदोंमोन नीरज चोपड़ाया। बिनि उनाव बिहा फाफ्लियाव इन्जुरि जानायनि थाखाय जेबो गेमआव बियो बाहागो लानो हायाखैमोन। नाथाय 2021 मायथाइयाव फिन बै इन्जुरिखौ फेजेननानै नुजाथिहैदोंमोन टकिअ अलिम्पिकआव। 2021 मायथाइयाव बियो गल्ड मेडेल देरहानानै गासै भारतारिफोरनि मेगनाव खुसिनि मोदै बोहैहोदोंमोन। टकिअ अलिम्पिकआव गल्ड मेडेल देरहानानै गावनि मुंखौ जारिमिनाव लिरदोंमोन। नीरज चोपड़ाया मोनसे प्रेस कनफारेन्सआव बुंदोंमोन दि सासे गेलेगिरिनि बयनिख्रुइ देरसिन गोनांथार मुवायानो जाबाय फकास। मेडेल आरो एवार्डआथ' उननिसो बाथ्रा। गिबियावनो जोंनो ट्रेनिंआव फकासखौ नांथारगोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। आंनि फैनो गोनां भिडिअ आरो नोंथांखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।